সুকান্ত দাসকে ফাঁসি দিতে হবে। চিনি বড় 70 বছরनि सिमे যেভাবে बुथारजाखा যেভাবে थोंजाखा যেভাবে অন্যায় খাलायजाखा दा পর্যন্ত কোনো বিচার মায়া আইন মায়া বর্তমানে নগনगि दङ थांनाय 4 तारिख डिसेम्बर मकल बायथां गायसा केमनो निजेनि अफिसार चिनि मार्कासिं जमातिया तै किरण जमातियानो बरंनि खरचा कालिक जूनियर राइफलमैन डायरेक्ट गुली कगै बुथारमानि काजे दिनै आमाइके बुथारजागौ दिनै एसडिएम अफिसाव थाङै खरचा टीसीएस अफिसार बुथारजागौ दिनै खरचा मास्टार बुथारजागौ दिनै खरचा छात्र बुरि बुथारजागौ रेप खायजागौ अमाइके सालपतिनो दंमां चिनि बरक अमाइ जागा दिनै नायमाया आइन बिचार माया खालाय जों दिनै थोंजाक दङ काजे जों ताइ सिरिं तंलिया जों ताइ आजुगै तंमालिया जों ताइ नायसिगै तंमालिया सालबोसोक जों काबै तंसिनाय सालबोसोक जों याक मचमै आजुगै तंसिनाय आबनि बागै जों दिनै अकसम सालनो रि कसम खावै जों दिनै सारा त्रिपुरान बर'नो जों मेसेज होना नायो जे जों दिनै ताइ आजुगै तङै चुगलिया जतनो फायदि जतनो अंखरदि दिनै खरंनै अफिसानो जों जारि जास्टिस रिमा खागाय बोसकांनै साला बाहायनो असुचि गोलाम कायसा दिनो जत जास्टिस मानान होने आशा खायै जों दिनै चबा खाय दङ ताखर बुखरक बेलायनो खानां माने कक दाबो चिनि बरक राजनीति खाय दङ दाबो चिनि बरक थानचा हिमानो थानचा नि वानसुगियाखौ गोबां राजनीतिक बदल दाबो प्रेजेंटली कटाल खाय आचारि दङ काजे आमाहाय बरंनि मिस गाइड नरक ता फेमलक जागदि नरक ता लामा ता करदि अब नंथेरे आं सानामसु जों पुइतो दङ भारतनि आइन इंडियन कन्स्टिट्यूशन इंडियानि जत ल एंड अर्डर जों जतनो जों पुइतो दङ जों बिलिभ खायो विश्वास खायो गणतंत्र हाव तंगै ताङै के जोंनो खातायबो माहाय कटर मार्डार माने आबरक दिनै जास्टिस माने दङ जों आसास नारगैनो जों दिनै पिसफुली जों अमायके आंदोलन खाय दङ एन्ड आशा खायो बुसकानि सालो जे हत्याकारी जे सिरियल मार्डार किलार जे सुकाন্ত दास बहायनो फासि रोजांनाय जिनो पुइतोनि बिसिंथिर जों दिनै आंदोलन खाय दङ एन्ड जदि ब फासि रोजाया हांखाय दिनै आंदोलन कन्टिन्यू खालाय थांनाय अब नंथानि सानमु जगताखर बुखर